खुलुमबाय जायाखै र' माबोरै होनदों खुलुमबाय सामोनखौ आब'नि भिडिअ'आवहाय बरायनाय जाहरबाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोंहा माने बार्थडे पार्टियाव जों थांगासिनो आरोना सोरनि बार्थडे पार्टि नोंथांमोना थाम्बनेइलावथ' नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो मिथियाखैबा दा उनाव भिडिअखौ नायलांबाय थाबा मिथिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो नोंहा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ थांसै फैदो स' दिनैहाय जाबाय मामि एगनेसनि बार्थडे पार्टि नै सिगनेटआवहाय दङमोन स' बेवहायनो फैदों मामिया 2 बोसोर जाबाय दिनैहाय स' आं बिराद अनो गथ'खौ बिराद अनो आसा खालामो आंनि देनां फिसाजोआबो बेबायदि समायना जायो आसा बिलोगोनि फिसाजो बायदि ओमफ्रायहाय नोंथांमोनहा आंखौ कमेन्ट सेक्सनावहाय बोर हरबानो जाबाय दे आंनि फिसाजोआ देनां समायना सुन्दुरि उजिनायनि दायो जोङो सफैबाय सिगनेटआवहाय फैदो भिडिअसो Deci. Hai, Pi.
दाना बिराद गोबावजोंसो आङो भिडिअफोरखौ होनाय जागासिनो आरोना एसे देहायाबो थिग नङा आरो लोगोसे दाना भिडिअखौनो खालामनो बावगारो गोबां मानसिफोर दंमोन एक्टर एक्ट्रेसनि आगै मनालिसामोन आगै सोरांमोन आगै मानब लाभलि ओमफ्राय बहुद दंबावोमोन आरोना मानसिफोर ओमफ्राय भिडिअखौनो लानाय जायासै बारा năng lên vậy Mami ya, Koko Mili. Saya kira. Mau rendang. Aboni video hai बनायनाय जाहरबाय जों दा माबासानि ब्लगार Miss Agnes Agnes होनलागासिनो Agnesनि माबा बार्थडे आरो ना सिगारेटआव पार्टि खालामफैदों आरो ना फरिखौ बेनोसै इन्ट्रडाक्सना आगै मानबनो सोर डायमन्डनि वाट्स गिफ्ट होदोंथाय देखायलाय जा मोजांखा आखाया माय गॉड देखायनो हाथर गजोबनायसो हाथर गजोबनायसो नुबाय थरसे गथाम गबाय हाथरा
nah mana orig kuma steak orig nang daron si bang pulok pun si mana party sabaw makan party doi dia kan niat kan bicara lagi ada tuh sih pak nggak sama naga nang nih kok mending oh sorry Hello guys, dạ. Ăn là bị đi xin lòng rồi phải sao? Cái này các siêu ăn cái nó không được thì mà mấy guys, ăn game studio mà đi vlog có nhiều bút của bố mình guys. Nhiều cái này là vậy. Mà bây giờ mình ăn không? Ăn với mấy đứa guys. Ăn cùng ba cũng là cái nó cũng bả. Cái này là nhiều bút giả. Là bắt nó xin hay ăn hạt, hay là cái này. Bút rất là đẹp. Ăn dài rất là đa dạng. Ăn được siêu ngon. 나 카메라맨 안 구즈베 대박. Hello guys. Ăn không làm hả? Lagas nương nọ. Rồi thấy. Hello guys. Đi mà đi rồi nó phải vui của chúng nó. Yang kamu kan yang ni nama mama. Lady Gaga ni mình thấy nó. Sang ở đây á. Agnes ni bardiao. Ayong Agnes ni bardiao.